Silbari Handloom cluster जानो हानाय नोंथांमोन Handloom clusterनि मेम्बार प्रफेसर शर्मा डाङरिया आमार अर्गानाइजिं कमिटिफोरा ट्रेनिं इनस्टिट्यूटफोरा আজি नोंथांमोननि बेवहाय मास्टार ट्रेनार नोंथांमोनखौ फोरोंनो थाखाय जोंनि गेजेराव मैयानो थाफैखादों जोंनियाव दिनैनिफ्राय जागायनानै 45 दिन बेवहाय मोनसे ट्रेनिं जागोन बेवहाय नोंथांमोनखौ फोरोंनो थाखाय बाक्सानिफ्राय फैदों बिथांखौ जोंनि बे क्लास्टाराव गिबियाव बरायनानै लाग्रोबाय आरो गांसे आर'नाइजों बरायबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि लागोन बिथांखौ सिनायथि खावलायबाय बिथाङा बाक्सानि नुनायाव बैसोआव जोंनि उन्दै नोंथांमोननि उन्दै नाथाय बिथाङा डिग्री डिप्ल'मा लानानै मुसलपुर टेक्सटाइल जेनाखि इन्स्टिटिउसन बेनिफ्राय बिथाङा पास जादों बिथाङा जायगायाव बिटिसि सरकारा हरनाय जायाखै जि जायगायाव जि दाग्रा जि जायगायाव दानो लुनो रोङो बे जायगायावनो बिटिसि गभर्नमेन्टआ बहायना होदों बेबायदिनो नेक्स्टआव स्टेप बाय स्टेप जायगाफोरखौ भिजिट खालामनानै बानायना होबाय दा बियो टटेलि 45 डेज नोंथांमोनखौ जेकारजों बोरै जि दायो मेसिनखौ बोरै सालायो आगरखौ जों बोरै एरखाङो बेखौ जोङो আজি যিটো ইয়াত বড়োলেণ্ড হেণ্ডলুম মিছন নৰদাৰা ইয়াত ট্ৰেইনিং চেণ্টাৰ আজি অপেনিং কৰিলোঁ আমি এতিয়া কথা হ'ল কি ইমান 17 বছৰ ৰাজত্ব কৰাৰ পিছতো বড়ো জনগোষ্ঠীৰ যিটো ট্ৰেডিশ্যনেল ড্ৰেছ ইয়াৰ প্ৰতি মানুহ হয়তো ঘৰত তেনে ঘৰুৱা কাম কাজত ব্যৱহাৰ কৰিছিল যদিও বাহিৰত তেনেকৈ আকৰ্ষিত কৰিব পৰা এটা ব্যৱস্থা কৰিব পৰা নাছিল আজি আপোনালোকক এই ট্ৰেইনিং দিয়া হ'ল ট্ৰেইনিং দিয়াৰ পিছত আপোনালোকে এই বস্তুটো কেনেকৈ বনাব লাগে কি কৰিব লাগে আৰু কেনেকৈ বাহিৰৰ বজাৰত আকৰ্ষণীয় কৰিব পৰা যায় এই বিষয়লৈ চিন্তা চৰ্চা কৰি ট্ৰেইনাৰ এজন আনি আপোনালোকক ট্ৰেইনিং 45 দিনৰ দিয়া হ'ল साननानै लायो नाथाय बेजों लोगोसेनो जोङो जोंनि आखाइ हिसान जोंनि बे हेन्दलुमखौबो जों फोथांनानै लाखिनांगोन नङा होमबा दिनै हेन्दलुमा जोंनि गेजेराव जेसेबां दिन लास्टिं होगोन थांनानै थागोन जोंनि कालचाराबो थांनानै थागोन जोंनि दानाय लुनाय आखाइ हिसाना जों गोदोनिफ्रायनो न'खर न'खर बेखौहाय बानायबोदों नङा होमबा दिनैसो जोङो जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव गेजेर समाव एसे गोमालांहांबायमोन खिन्थु दा जाखांफिनदों दिनै जों बे हेन्दलुम मिशनखौ फोथांलांनांगौबा दिनै जों आइजोफ्रानो न'खरनिफ्रायनो जागायजेननांगोन न'खरनिफ्राय जागायजेननानै जोङो बे क्लास्टारावनो थानानै जोङो बे हेन्दलुम मिशनखौ गोजौ फारसे जौगालांनायनि थाखाय जों साफ्रोमबो बेयाव थानाय मेम्बारफ्रा 300 जन मेम्बारनि गेजेराव जानांगोन जों साफ्रोमबो दायथ' लालायनांगोन बिबान लालायनांगोन जों बेखौहाय फोथांनानै लाखिनांगोन दिनैहाय जोंनि गेजेराव बिटिआर सरकारा गोबां इन्डिभिजुवेलफोरनो स्किम्स राननानै हरनो हानाय नङा बेबायदि ससाइटिनि गेजेरजों बेबायदि मिशननि गेजेरजोंनो जों साफ्रोमबो मानसिखौ एसे रेहाय होनायनि सुबिदा बे सुबिदाखौ दिनै सरकारा हरदों बे जोंनि आइजोफोरनि बिराद गिदिर स्किम होननानै जों साननानै लानांगोन दिनै आइजोफ्रा बिनि गेजेरजोंनो गावनि जिउखौ गावनि न'खरखौ स्टार्टिं खालामनो हागोन दिनैहाय मोनसे न'खराव 6 जन फेमिलि थायोब्ला दिनै जों जोंनाव गैबावा दिनै जों बिजनियाव गियान बेंक मोननो हादों दिनै बाजाराव केजियाव दिनै खुन्दुंनि दामा 2000 बा जोङो बेयाव 30% डिसकाउन्ट मोनो होमबा जोंहा अनेक सुबिदा जायो नङा होमबा 30% डिसकाउन्ट जानाय लोगो लोगो जोंहा एसेबाबो रेहाय जाहैयो नङा होमबा दिनै जोङो बाजाराव
सेरसे खुन्दुंखौ बायनानै लाबोबाय बायनानै लाबोखांनायनि उनाव दाबाय खाटनि खालामबाय खस्थ' खालामबाय नोंनि बिनिमया एसे खम जाहैयो खिन्थु इयान पासबुकखौ दिनै नोंसिनि ससाइटियाव 300 जन मेम्बार दङ 300 जन मेम्बारनि इयान पासबुकखौ लानानै थांबाय लानानै थांनानै इयान बेंकनिफ्राय नोंसोरो खुन्दुंखौ लाबोबाय अब्ला सासेयाव 30% डिसकाउन्ट मोनोबाबो 300 खान इयान पासबुकआव बेसेबां डिसकाउन्ट जाहैगोन बेखौनो लानानै नोंसोरो दिनैहाय इयान पासबुकखौबो नोंसोर बानायनानै लानांगोन